माबायदि डेन्जरियास बुजिया आरो माबाल' फैसाखौ बारनो होदों सिगां लरग' जादों फैसाया बिदिनो मोनालायबाय जोंहा थालिरबो दांलाबाय जानो थांनोसै न'आव आंखौ नेयानो फैसाखौ बारनो होदों सिगां लरग' जादों फैसाया बिदिनो हांसो मिथिगौ मा जादों माबि खुंथाइ मा खुंथाय खुंथाइ गोखा गोखा एबार इसिं मालाय या बारनो हायो आंहा हाया बेयाव मानो स्लिम स्लिम जाखो ना बेयाव माबा गायदों थास' गायदों ओइ नै बार आंनि बिहाव बोराइनि थास' गायनाया थास'आनो खिलिबावबायसो इनै हाबेरगाव होबाय थैलांजोबो इनै जा गरमाव थैगोनथ' आरो जोंनि हालदै गायनायाबा रज'दोंना रज'आखै बेखौ जावाखैमोन ना जों आया जोंहानि थालिर बागाना मादि अबस्थायाव दं मा खालामगोन नों हाग्रा दानगोन ना थालिर दानगोन थालिरानो गैया हाग्रा जाजोब्बाय फैनाय लोगो लोगो जिरायनायबो गैया नुवाखै जिरायनोनो रोङा बे मानसिया जे खामानि मावबाथाय मावबाय थाबाय दासो न'आव खामानि मावना फैदोंमोन थाबायबोबाय लामायाव आरो मोनफैनाय लोगो लोगो मेंनायबो गैया बानायबो गैया मालाबा बाबाथाय बाबाय मावफायाबो बोलो हो गया मोजां जाबोबायना सिखा गोलावखौसो लाबोनांगौमोन सिखा खंखाइखौ बेनो मोजां मानि इथा थाफैखो बेयावलाय बार बारनानै थालिरनि बिलाइयानो जिलांजोब्बाय बारजों बुसि जाजोब्बाय बोलो हो राम ऐसेखायाव गाजाफ्लांगोन इया जोंहानि माइ गायग्रा दुब्लि ओइ गोथां गोथां नुखाया सिट्रनाला बागान बिराद मोजां बारफैखायो थान्दानोना बेयाव
स्रां नुगुलायबाय दासो जि मोजां थान्दा गुसु बार फैदों लांदां खालामना होनायखायनो खामानि गय बिलाइफोरा दानगासिनो दंथारो नुजासिनो दे बोलो हो खना मोनसे जोब्बायनो नै बे बिथिं आरो जि लेथ्रा जाना दंलाय थिंनिया साफा खालामखानायसो साफा जाना दं बार बारनायजों बिलाइया सिजोबबाय गय दंफांफ्रा मोजां जाबाय गिदिर जाहांबाय बिथिं साफा खालामैथिं हाबनो गिथावथाव मेथाइया जालायनोसै गथ' फिसा बायदि डेन्जारियास बुजिया आरो माबा लगायनानै आं दै लोंनो मादि जादों बिदि जायो मेंबाय नामा एसे दाननायावनो नैबेखिनि हाग्राखौ दाननायावनो उखैबाय नामा नों हो बेखिनिखौ दाननायावनो मानसिया उखैया नामा फैसा दै लोंदो आं लामा थाबायबोनायनि दै लोंदो लों फैसा लों देहाया थाजिम मोननायनि लों फैसा ओंखामखौथ' जानो हायानो फैसाया बुरि बायदिगोन हाया बुरिया जायो बुरि जाबाय फैसायाब्ला मानसि जानानै नोंनो आंखौ खामानि मावहो बुरि होदों बाट हारसिं बेसेबां खस्थ' खामानि मावो नों आंखौ मालायनि न'आव दै लायहोयो हारसिंनो बुरजा बुरजा माइ जावहोयो माइरं जावहोयो आरो इसेबां बुरजा मानसिनो ओंखाम संना जाहोबाय थानांगौ सानफ्रोमबो लेक्सार दामब्रा नों फैसा उन्दुनानै सिखारबाथाय संबाय जाहोजानो हाबासो खामानि बिदिबा मानसिया बुरिया जायो नंगौ फैसा नंगौ स्रां स्रां बिथिं गय गैयाना थालिरफोरा रानज्रिंजोब्बाय नै सम बागाना नै बे थालिरखौ आफाया दाखालि बावगारलांबाय खोमा रानबाय थालिर बिलाइया मादि
मानसियानो माबायदि जालायबाय होमबाबो जिराया बे दसेबो फैनायनिफ्राय दसेल' दै लोंनोल' जिरायबाय दाबो जिरायला मोनालायबाय जोंहा थालिरबो दांलाबाय जानो थांनोसै न'आव आंखौ नेयानो जि थाबायो ओइ बे थालिरखौ फानगोन ना जागोन नोंलाय हो मागोन जागोन खायगा थो थांनोसै थो थाबायबाय थाथो गिदिर जागोन आरो बे गोथां बिथाइ